गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगाव गंनिया एबा बोरिमाखा गामिनि सासे आइजोआ गोमानानै दं। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कसुगाव गंनिया एबा बोरिमाखा गामिनि निजोम बसुमतारीनि बिसि एबा सासे गथ'नि बिमा अनसुलि बर'आ थांनाय 6 साननिफ्रायनो गोमाना दं। मोनथिनो मोननाय बादिब्ला फिसाइया सिक्किमाव खामानि मावनो थाहैयोमोन। बेयावनो रावबो गैयैखौ सुबिदा लानानै थांनाय सनिबार सानखालिनिफ्राय गावनि फिसाइजों लोगोसे 7 बोसोर बैसोनि फिसाजोखौ गारनानै बहाबा खारखोमालांदों। बेनिखायनो सोरबाफोर अनसुलि बर'खौ बहाबाफोर नुफ्लांबायोब्ला नैबे जानबुं नम्बर 8134973924 एबा 9101124002 आव फोरमायहरनो खावलायहरदों नख'रनि आरो गामिनि मानसिफोरा। लोगोसे गावनि फिसानि आरो फिसायनि दुखु दाहाखौ गोसोखांनानै न'आव फैफिननो खावलायदों गामिनि थागिबिफोरजों लोगोसे आंगो फिसाय आरो बिफाया।